दुलाराय बर' फरायसा आफाद खालि बाक्साल' नङा पुरा आसाम नाङैनो जि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनैनि सानाव बा गुबुन गुबुन सानाव गावनि हारिखौ खौसेथिजों लोगोसे बेखौहाय फैगौ समाव जोंनि हारिनि जोमनाय जानाय लोंनाय गाननाय जोमनाय आरो जोंनि थासारि बेफोरखौ मोनसेयैनो माने बोननानै दोननानै जोंनि समाजखौ गोजौआव लांनायनि मोनसे हाबाफारि अराय बोसोर बिथांमोनहा बैसागो दाननि 1 खालार खालि बानायो आरो दिनै कख्लाबारि सिके आन्सलिकनि दैदेननायाव बे हाबाफारिया जादों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै गोबां जोंनि बे ओनसोलनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि हारिजों सोमोन्दो थानाय हारिनि दैदेनगिरि माखासेफ्रा बेवहाय खालि सोरबा माने MLA MCLA बिदिल' नङा, गोबां हारिमु आफाद गोबां माने दल संगठननि दैदेनगिरिफ्रा बेवहाय नुजाफैदों। जोबोद समायना हाबाफारि बेवहाय जेरै सोलिगासिनो। जिहेतु नोंथांखौबो बेयाव मेथाइ खनना रंजाफानाय नुनो मोनदों रंजालि बिथांमोना मोनसे हाबाफारि लादोंमोन जे आं दोंसे गान खननांगौ आरो बेजोंनो लोगोसे आंबो जिहेतु बैसागो आंनिबो गोसोआ माने उथुल मुथुल मालायफोरना गोसोआ जेरै जायो जोंबो दासान्दि राजनितिखौ दोनथ'नानै जोंनि गोसोआबो माने दुब दुब दाब दाब जाबाय थादों। थ' बेबायदिनो जेरावनो मानसिनि बुरजा समागम नुयो बेवहाय जोंबो माने मोसानो मुसुरनो लुगैयो आरो बेखौनो मोनसे पार्ट हिसाबै दिनै आंबो बेवहाय बाहागो लादों आरोखि। रंजालि बैसागुनि रायजोफोरनिसिम माबा मोनसे मेथाइ खननानै फोरमायगोन नामा? मेथाइखौथ' आं रोजाबखांबायानो दा बेबायदि फटकके गोसोआव फैयाखै खिन्थु आं मालाबा खनगोन होनना खोन्थाना होनबाय आरोखि। जिहेतु मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङाबो मोसाफादों। जोबोद मोजां मोनदों। बिथाङा दिनै बिराद एक्साइटेड। बिथांखौ नुदों, बिथाङाबो दोंसे गान खनदों आरो बिथांनि खननायाव आंबो दिनै गोबां माने बिथांजों लोगोसे आखाइ खबफादों। जय MCLA मन्टु बर', भुपेन बर' बिथां MLA गासैबो जों दिनै गोबां फुरथि खालामदों आरोखि। जिहेतु रायजो राजाफोरनिसिम रंजालि बैसागुनिसिम मा हामलायनाय जासिहरगोन? आं बेखौनो हामलायगोन जे माने जोंनि बिखेखकरि जोंनि जि समाज बर' समाज बेयो खौसेयै जोंनि जि आबौ आबै बा जोंनि जि हारि बेखौ अराय जों बुहुम बिखायाव थिखोनानै लांनांगोन। बेखौ बयबो बर'आनो दायथ' लानांगोन। बेवहाय राजनितिकनि खोथाया फैनो हाया। बेवहाय जोंनि समाजखान्थि जों जे समानैनो इउनिटियै जोङो गासैबो बुहुमाव सिनायथि थानाय हाबाफारिखौ जों बयबो मावनांगोन। बेखौ जाहाथे बयबो बर'नि बर' फिसाफ्रा जाहाथे बेखौ गोसोआव लायो आरोखि। दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरबायदि बैसागुफोरखौ माने फालिनांगौ जाखो बेनि नोंथाङा मा फोरमायगोन? गिबियावनो आङो बयनिसिमबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रंजालि बैसागु गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो नैबे गोथार बुब्लियाव आङो फिन खनसेबाव जायफोरा बैसोआव देरसिन बिथांमोननो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो जायफोरा बैसोआव आंनिख्रुइ उन्दैसिन बिथांमोननो आंनि अननायखौ बावहरनाय जाबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिके दखरा एबसुनि हेफाजाबजों दिनै जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै नैबे चौधुरिपारा गेलेग्रा फोथाराव जोङो बैसागुखौ बरायनो थाखाय जोङो मोनसे हाबाफारि लानाय जादों। जेरावनोखि जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय दा बे हाबाफारिखौ जों मावफुंनाय जादों। बेनि उनाव जोङो रंजालि बैसागुनि फिरफिला बिरहोनाय दा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। मोनसे समनि बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथां हिटलार बर' बिथाङा बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। आरोबाव नैबे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोंनि मुंख्लं बिथांमोनखौ जोङो गोसोखांनानै जोङो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। दा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो कख्लाबारि समस्तिनि मानाव गेदेर MCLA बिथां मन्टु बर'आ। नैबे हाबाफारिजोंनो जोङो लोब्बा लाखिनानै गोबां जोङो गुबुन गुबुन हाबाफारिखौ जोङो लाफानाय जादों। जेराव जोङो जि जोंनि हारिमु जिखिनि कालसार जोंनि गेजेराव गोमानो लाबायमोन जोङो गेदेरफोरखौ मान होनाय उन्दैफोरखौ जोङो अननाय होनाय दा बे हाबाफारिखौ जोङो नैबे दान्दिसे समनि उनाव जों मावफुंनाय जागोन। जोङो बैसोगोरा बिथांमोननिफ्राय जोङो बोर लागोन, जोङो अननाय लागोन आरो बिथांमोननि बोर लानानै जोङो समाजनि थाखाय खामानि मावनो आरो हारिनि थाखाय खामानि मावनो हारिमु बिथिंखौ दिनै गोजौआव जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांनो जोङो बिथांमोननिफ्राय बोर लागोन। आरो नैबे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोंनि जि आंगो हारिमु
खाम सिफुं जथा सेरजाखौ लानानै जिबायदि जोङो मोसानाय दिन्थिफुंनो नांगौ दा बेबो जोंनि गेजेराव मोनसे समाव गैया जालांबायमोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे हारिमुखौ लाबोफिननांगौनि थाखाय मोनसे रिनाइसेन्स मोनसे जांख्रिखांनाय लाबोनो थाखाय जोङो मा मोनफ्रोमबो दख'रा एबसुखौ नैबे मोसानाय दामनाय देनायखौ लानानै जोङो वार्कशप मावबादा लानो थाखाय बिथोन हरनाय जादों दा बे लेखायैनो जायफोर दख'रा एबसुआ बे बिथोनखौ मानिनानै वार्कशपखौ लानाय जादोंमोन दा बिथांमोनखौ लानानैनो दिनै हानजा मोसानाय कम्पिटिशना जागोन दा बेनि थाखाय जोङो नैबे कम्पिटिशनखौ जोङो लाखिनाय जादों आरो आसा खालामदो बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों फिन मोनसे बर' हारिनि गेजेराव हारिमुखौ फोथांनांगौनि थाखाय बेखौ फोजौनांगौनि थाखाय मोनसे जांख्रिखांनाय फैगोन मोनसे रिनाइसेन्स फैगोन आंहा फोथायनाय दङ आरो आङो जोबथारनायाव आङो आनान गसाइनि सेराव बोर बिनो लुबैदों नैबे रंजालि बैसागुआ जाहाथे बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोन मोनसे जौगानाय मोनसे खौसेथि थासारिखौ लाबोयो आरो नैबे बिटिआर ओनसोलाव बर' हारिजों लोगोसे गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो जाहाथे जों खौसेयै थांनो हायो आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव जोङो बाक्सा जिल्लाखौ मोनसे जौगानाय मोनसे जिल्ला आरो बयबो दिनै ज' ज'यै खामानि मावनायनि गेजेरजों जोङो जिल्लाखौ जोङो जौगानाय फारसे जोङो मोननो हागोन दा बेखौ जोङो आसा खालामनो हायो आरो बेनि थाखायनो आङो आफा आनान गसाइनि सेराव बोर बिनाय जाबाय बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिकिउटिभ एयारपर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा